हेल' लोगोफोर नै बैसागुनि देलायबाय आरोना एडभान्स बैसागु थारमाने आं बेखौ मैया बे गस्लाखौ बे वासकटखौ मैया गोदान बायदों आरोना लोगोफोर ओंखायनो गाननाय नायदां माबायदि नुयो होननानै आं गानफेराखै आं देग्लाय बायबाय आरोना फार्स्ट टाइम गोदान बायनानै गाननायनानै बेखौनो भिडिअ बानायनानै नायबाय आरोना लोगोफोर सासे मेडामनि न'निफ्राय लायदों आरो आंना बेखौ सोरबाफोर नांगौबा बिजनेस खालामनोबा मोनगोन हलसेल रेटआव फानगोन जाहैदों मेडामा आंजों कन्टेक्ट खालामबानो जाबाय सोरबाफोर बिजनेस खालामनोबा हलसेल रेटआव रायज्लायना हरगोन आङो मा साइजनि नांगौ गिदिर फिसा बिराद साइज दङ माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर ड्रेसा मोजां ना मा दाम गोसाखौथ' बायनो हाया जाहैबाय दाम खमनिखौनो बायबाय आरोना गाननायनो होननानै